যতন লামসবো হাইনাহাय जोंनि महाराजा बीर बिक्रम मालपेट सैतनि बाखाखै हासनि लोगोरंनो जों तिनि हाइनाहाय सफैखे आरो ताम हिंके जे थानाय चालो जों जे बलंखौ गलां खामानि अबतायसा बलंनिफ्राय फैजोबखा सुतो बलंनिखौ हाइपनो जे जों कक रिजा कुइलावनो बसर बरुमनो ताबोनो जोंथाय किउक्लिया बलंखौनो परिष्कार खायतनो ना हेलायनाय तो मेन कक तंखा ताबो बुसखांगो जोंनि 6 तारिखो महालया जतन साइमानो अजराव जों तिनि तिब्रासा बसनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बन तोयने जों आरो पूजा खालायनानै होनो वानसो दङ जोंनि ससाइटिनि बाखाखै अबन बागैनो जों तायसा किसा क्लीन खायना होनो साफ सुथरा खालायना होनो नहर फायजाक तिनि अ जागाव हासनि लोगोरनो हायनो कबगो जोंनि ससाइटिनि बाखाखै नरक जदियो जोंनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा जोंनि बबगरा बसनि बरनि जे सिमालांनो एगुना होनो गाहाम खालायना होनो वानसो दङ कुजुक सागाति हेतलां होनो वानसो दङ नरक फायमानो लामसगो हामबाय तै अबनि लगे लगे इनका तबो मेन कगनका जे चिनि 2018 गो बीजेपी तै आईपीएफ जुगसरगा फाइमानि यागोलो चिनि बुबागारनि मंनो साकु साकाते सेत्रांना हने बरबो चाइतुलाय दङ अबन बागे हाइन हाइन बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगेबो तै सुदु असुबायबो उन्याखो तबो मेन इनका चिनि रय्यालिटी फैमिली बा बुबागारा समे सिमालां अरो जे बलंगनि तमानि अबनो जदिबो चिनि बरम गोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोलो बसिजाक जे जतुक पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरम बुसु फान्थं बरफ साइतो गइनायनि हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति हेतलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते अर गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरम गोनां सार्जिसनो देवल माने यागो बकग रुजाक जरतुक पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा चाइतकनाय हिनै इनके अबनि यागोलो जों ताइसा जोंनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफेयार डिपार्टमेन्ट अबंगा जोंनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा जोंनि तिब्रासा हामकारे नायकलफां अ बेदेकनि बारजा मानजांगा जोंनि सार मेम्बार कुमार जमतिया बरम गोनां बकग रुजाक बनो बकग जों साका कग रुखाजे ब अर हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे तिसानानै हेनाय कारण खुतिरं जतो इको उंगि तमायगा फांसन करिखा जतो नरमुंगि थामायगा ब बसर बा सनामजा कावबो कुदुंमा बसर यागैनै प्राइमान यागरा वाति पान्de मानो तोने अब ताइसा काइसाने जरो इको खाइनै सिनि सारावनो खुति सनामनान बागै ताइपरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागै तमाय नानायका गोसामुंगिनै अबनो ताइसा टिक खाइनै इनके ताइपरे अबनो दै रक्तसाइ तमायका अबनो लेब्रेन खाइने हारो जुना बागैनै सिनि बरम गोनां सार मेम्बार कुमार जमतिया बगसिजाक गसिना हारजाक बिनि साख्रि बुसु जरदि फान्थं बसु खाइनै चाइतो गइनायनि हिनै हाइना हाय अबन बागैनो सारसंना हाइना हाय सिनि
सुजाइतिनि बाखाखै लानसगो बा हामबाय जानगो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा चिनि सुजाइतिनि बाखाखै जोंनि गोसखायमा बागैनो बरफ बसिना हारमान बागै हामबाय हिंगे ताइसा चिनि जत तो खुति रिजार्ट ताइ मेन अंका चिनि महाराजा बीर विक्रमनि मांथों बा सिमालां बिनि कुनु खुति रिजार्ट गैया चिनि तो करै अबनो जों ताबो नायनाय वानसबै नायगा जे कायसा खुतु रिफानो जाते चिनि तो खाइतो नैनान बागै अबनोबो चिनि सुजाइतिनि बाखाखै जों नाजा ला पाइथाक जरावो जदिबो चिनि जे बुसखां दुर्गा पूजानि जरावो जे लाइटिं रुना हिनाय जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुं न जदि बाय मिस्टेक कुनु कारणे चिनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट चारि मालिया रुनान मालिया हिंगाबा चिनि सुजाइतिनि बाखाखै फानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रुइनाय जोंसा थाखाय तोनिना हिनाय वानसकजा जे बस बुरुनो अरो महालया बा दुर्गा पूजा दिनो आन्द्रा गुन्द्रा दङ ताक्लायाव बाहायके आन्द्रा गुन्द्रा नुगला नरदर फाइनाय फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हायके जों कुनु बितन ना बागै जों जायते जतन हामबाय।